हेलौ लोगोफोर बोरै खबर सबर थिगैनो दङ ना? आंबो इउटुबार जानो नागिरदोंमोनब्रा माथो भिडिअ बानायनो सानबाय थायो आं इउटुबार जानो। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नुयोब्ला साबसक्राइब खालामना होयोब्रा अननानै, मानो होनबा आं इउटुबार जानायनि गोसो दङना। अनोब्ला साबसक्राइब खालामना हो एसे। मानो होनबा इउटुबार जागोन ना आंबो। गोसोआ इउटुबार जानो गोसो जायो माने। साबसक्राइब खालामना हो नोंथांमोना नुयोबा। नामा लोगोफोर अननानै। मानो होनबा आंनि भिडिअखौ नुबाय थागोन नोंथांमोना देन्जार भिडिअ खालामगोन आं उनावहाय। दायो खालामथ'वा। लासैनो काट्रा भिडिअ खालामगोन नोंथांमोना नुबाय थागोन। बेखायनो साबसक्राइब खालामना लानाया मोजां।